बे डिपार्टमेन्ट मिनिस्टार नङा हिसाबै आं दा बुंनांगौआ गोब्राब बबे पजिसनाव दङ खिन्थु लेन्ड टाइटेल मोनोबा बेफोर जेबो जेंना जाया कारन जेब्ला सार्भे जागोन जेराव लेन्ड टाइटेल दङ बेवहाय दांनायबो नङा खिन्थु माखासे जेंना फैयोबा नायजागोन उनावहाय मा खालामनो हायो कारन जोंथ' इन्डिजिनास मानसि लोगोसेयैनो फारसेथिं जाहैबाय दा बिटिसिनि सिमा बारायनाय जेंनाखौ लानानै बहुत बाथ्रा सिखारदों दाबो मानो जायाखै मायाखै बाउन्डारि कमिसना रिपर्ट होयोबा बेखौ मावनो हानाय अबस्था फैबाय खिन्थु रिपर्टखौ बिसोर दाबो होनो हायाखै नाथाय जोंनि गिबि मन्थ्रिया बुंगासिनो दङ बेखौ बारा गोबाव सम दोननाय जानाय नंला थाबैनो फोजोबनाय जासिगोन आरो बाहाय खुनु दावराव दावसि जानांगौ गैया गासिबो हारिफोरजों रायज्लायनानैनो बे थांखिखौ लागोन होननानै बुंनाय जादों ओंखायनो बाउन्डारि बा बिटिसिनि सिमा बारायनायनि बाथ्राखौबो लानानै जों बाराद्राय अधैर्य जानो नाङा आरो रागाबो जोंनो नाङा आरो बेखौ स्मुथलि मावनो होआलासिनो सोरबा जुदि बेखौनो लानानै आन्दालन खालामबावयो बेखौनो लानानै दावराव दावसि खालामबावयोबा गासिबो थाबथाजोबो। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।